माबा बिबारि लाहानिफ्राय फैनानै माबा जोंहानि न'खौ आङो माबा भिखारि न' रखमसो नुलायलांबायहाय। नै बेफोरो बोरै खायमा खायमा बादामालि खाजोबदों रखरा। बिमाया बेसेबा बादुलिथार जोंहा। बेफोरखौथ' साफा खालामनो हायोना। ओमफ्राय बे पुथुकआलाय पुथुकआ ओरैनोसो थाबाय थायो, जेबो खामानिखौनो मावखाया। खालि मायबा मोनसे मावनो होबा आंखौल' बुङो आरो बिमायाबो, नोंलाय नोङो मावनो हाया बादुलि, आंखौसो लामा नायबाय थायो आरो। जा गाज्रिखा मानसिफोरानो जोंहानि मानसिफोरा। बुंनो थाङोब्ला जोंहानि न'आबो एसेबां गाज्रि नङामोनथ', बेलाय धोनि मानसिनि न' रखमानो नुयोथ'। नाथाय मा बुंबावनो, जोंहानि न'नि मानसिफोरा बादुलि गोजा, खालि आंखौल' लामा नायबाय थायो। नै एसेबां मोजां न'खौ बादामालि खाजोब्बाय। बिबारि लाहानाव थांनोसै आंहा, दानो थांखाना थाहैनोसै। पुथुक पुथुक पुथुक, ये बादुलिया नायनाय खामानि थिनजानो गिनानै माथो हराखै नायनाय खोनानानैबो। पुथुक पुथुक पुथुक, आया मानसिफोरालाय थैसोमनासो थाबाय ना माइले। ओमफ्राय आयालाय आया माइलाय माबा उन्दुनायफोराव गाख्रबाय थायो मायो। मा गाख्रबनायसो नुबाय नों आंखौ? दहायनिफ्रायनो आं नोंखौ गाबज्रिगासिनो पुथुक पुथुक होननानै, अबाव फैना थाहैनाय, अबाव सोर हुवाजों लाइन मारिहैनाय नोङो? ये नायनाय आंखौ बुंदि होनना बुंदों, बैतालि होनना बुंदों, लाजियाबो खोना। मानो माखरखौ लाजिनो आंलाय? साला दहायनिफ्राय गाख्रबगासिनो खुगा फारफार एसेबां खस्थ'यै गरम माखायाव ओरैनो। खोनानो माथो होआ, बादुलिया मायबा खामानि थिनजानो गिनानै माथो होआखै। थै माबा आङो सिरि मोनाखैमोन, दासो सिरि मोनबाय। नोंसा नोम्मायालाय, नोम्माया बिबोथ' माथो होनो हायोमोन ना। हे जों गावनि बिमा नङा आरो बोरै बुंथारो, आइया गैनायानो थाङा। सोर हुवाजों लाइन मारिनो थांदों बेलाय? ये बिमाखौनो नायनाय बोरै बुंथारो, लाजिया नोङो आइखौ बिदि बुंनो? आइनो लगायना होगोन र' आङो। लगायना हो, आं जेबो मोनखाया। फारसे खोमाथिं खोनानानै फारसेथिं दिहुनना होगोन आरोलै। लगाय आरो ओरैनोबाबो आं दिनै न'आव थाखाया, आङो बिबारि लाहानावसो थाहैनो नागिरदों, मिन्थिबाय? बेखौनो खिन्थानो होननानै आङो नोंसोरखौ गाबज्रिहरदोंमोन, मिन्थिबाय? नाथाय गैया, बादुलिफोरा खामानि मावनो थिनजानो गिनानै ओंखारनो नागिरा। थै जाय जेराव थाहैयो थाहैथांलाय, आंहा उन्दुहैनोसै बालनि। खासाबसोबायहाय दिनै थास' आथिंखौ, खाथ'ला। मैयाबो थास' आथिं फाननानै 100 थाखा मोनदों आङो। ओमफ्राय दिनै बेलासि लांबावनोसै, दिनै 100सो मोनबावबा हामगौमोन। दा आइ लाइमोना गाबोनो बिबारि लाहानाव थांथारोनो, दा गारि भाराबो हरनांगौमोन। मैयानिखौबो आरो थाव संख्रि बानलु बायबायना, गैला, खरसा जाजोब्बाय। दा दिनै आंनि थास' आथिङा थांजोबबा हामगौमोन। बेसेरा गथ'आ बिबारि लाहानाव थांनो होनना गाख्रबगासिनो। थांनायालाय थांगोन र', थाङि नङा, थेवब्लाबो इसे जेन थास' आथिङा थांजोबो दे। नै गथ'आ बिनानाव लाहानियाव आलासि जाहैनो थाङोनो। हौवायाबोथ' बेनो, खाम गैया इसोर, हाबा जानानै आंनि फिसाया आलाय सिलायसो जाबाय। बेनिफ्रायसो आङो गुबुननो हाबा हरबाबो मोजां जागौमोन खोनाहाय। दा दुखुसो मोनोलै आं, आइ लाइमोनखौ नुबानो दुखु मोनो आङो। हौवायाबो मानो बिदि जाखोथाय, फार्स्टआवथ' बेसेबा अनखायोमोन, दा नै फनखौनो हरनो नागिरा, हरबाबो रिसिभखौनो खालामनो नागिरा। बिमा फिसा सानैबो जोंहा खाफालानो गाज्रिलै। अमा बेदरा मोनबाय, दा ओमफ्राय नाजों बिलाहिजों संनोसै आङो। ओमफ्राय आब'खौ दावदै एवनो होनोसै। जाथोलै जाथो, जेसेबां जायो जाबाय थाथो लाफाथिया। बेदरखौबो सोरां बारां संना दोनखाबाय आङो, बियो फैनाय लोगो लोगो बिनो खुरैसे जानो होखागोन आं तामाने। खम मोजां मोनगोन ना बियो खुरैसे माने साखिनो होबा। ओइ मोस्रोम, नोङो बेदरखौ दाननो संखाना दोनखाबाय आरो? जोंहानाव फैनाय लोगो लोगो लाफाथियाबो बेदर मोनजानाय रखमलै। खुरैसे साखिनायनो होगोन आं बिनो, जाथों बेसेबां जायो जाथों जोंहानाव। साहा फुदुंना दोन, बेदर लाबो, उमुक लाबो, बिदि बुंदोंमोन ना बियो। जाथो जोंहानाव बेसेबां हायो जाथों बियो, उदै बुंजासे नङा गोननायालागि।
फैसिगोन खोना लाफाथि आब'आ आंनो दानि मेसेज हरदोंमोन ओमफ्राय साहा फुदुंना दोन बिदिसै साहायालाय मा दानो जागोन बरफि दङ बिस्कुट दङ केक दङ मा जानो बियो जाबाय थाथो आरो मुरिबो दङ मुरि जानोबा मुरिबो जानो हागोन बियो आरो कुरकुरि कुसकुस बेफोरबोथ' दोनखायो फ्रिजाव गासैबो ओमफ्राय आब' नोङो हराव ओंखाम आरो दावदैखौ एवबानो जासिगोन आङो नाजों बिलाहि संनोसै ओमफ्राय बेदरखौथ' एवना दोनखाबाय माबा दालिबो संबावनो दं माथो नोङो दालिखौबो संदो आं संला दे जागोन दे मोदोमसोबायलै जानो लुबैसोबाय आङो ओइ आब' दनैसो जानो दे जानो लुबैसोदों जानो हागोन खोमा दे न'आव सेरसे मानि लाबोखादों अमा बेदरखौ दे जानोबालाय सानैबो एसे एसे जा औ आंबो जानि र' मार मोदोमखादों र' मोनसे बाथ्रा जोङोथ' उन्दुनायनि सिगां हराव सानफ्रोमबो खैजानाखौ नायो दिनै रावबो नायनाङा दे लाफाथि आब'आ जुदि मोनथिनो गोनांबा गामि गंसेल' नङा एरियायानो मोनथिगोना नोंसोरो औहाय मानसियानो बोरैबा सोलोब खाथि रखम बियो बिनि सिगाङाव खैजानाखौ नायनायखौथ' बाद हो बियो जोंहानाव फैबा खैजानानि बागै रायज्लायनो नाङा दे आं खिन्थाखाना दोनखाबाय आंथ' मोनथिखागौ र' नोंसोरखौसो गिदों आं दा ओइ टिल्लु लाफाथि आब'आ जोंहानाव फैबा रायज्लायनाङा दे खैजानानि बागै रायज्लायनाङा दे आरोथ' थैबाव बिनि सिगाङाव नायनाङा मिथिबायना आंखौलाय नोंसोरलाय जाम्बासो सानदों नामा इरै नोंसोरखौसो गिदों आङो नोंसोरसो दानो गोदै बुंबा दानो गलिलांजोबगोन गलियाहाय मा आङो एसेबांबो बिदि नङा दे होमबा गासैबो सिरि थाथ' लाफाथि आब'आ मोनफैसिगोन गासैबो सिरि थाथ' आंनो दानि बावै मेसेज हरदोंआनो बियो थांबाय थादों होननानै दा दिनै खैजानायनि बाथ्रा रायज्लायथ'नांला दिनै माने लाफाथि आब'आ थाङागोलागै रायज्लायनाङा दे जागोन दे बुंबाय थानाङा दे बेदरा हरदो आंनो दनैसो जानोसै र' लाफाथि आब'आ फैग्रोथों र' नङाबा आंखौ गारनानै जादों होनना बुंगोन जिरायथ'नाय लाफाथि आब' नै जोंफोर इसिङाव दङ र' दे फै आब' नोंसानि इसिङा एसेबां समायना आङो सानथाराखैमोनहाय मा नोंसानि इसिङा एसेबां समायना आङो नोंसानि इसिङाव दिनैसो हाबफेरबाय एसेबां समायना जाना दङ नोंसानि इसिङा सिगांबा बोरैबा लाजिलामोन नोंसानि न' बोराइखौ सिफायदो एसेबां मोजां समायना न' थालायनायावनो मा न' बोराइखौनो लाखिबाय थादों नोंसा सिफायदो साननैसो थानानै सिफायगोन र' बा बिबारि नोंसाना माथो बेसेबा गुसुलै थान्दाथार न'आनो जोंहाना गुसु मोनदों आरो नोङो आब' सिम्पोल एसि लागायनाय रखम माथो नोंसानि न'आ जोंहानि आरो बालाखोनि जा गरमखा न'आनो सुखुथार आं थानो फेन होबाबो गुसु मोना आं मिथिबायना माने ओरैबायदि गरम फेनाबो खाथिया बिदिसो होमबा औलै बालाखोनि हेलौ सोरो माने सोरबा हौवानि रं नाम्बार नांबाय बिबारि आगै आङो लाइमोन आब' लाइमोन आब'सो मा गोदान नाम्बार लाबाय नामा आब' लाइमोनसो माने जोंहा न' खाथिनि सासे सिख्लानि नाम्बार बियो आंनियाव बेलेन्स गैयाना बेनिखायनो बिनिजों हरबाय ओमफ्राय बिबारि आङो नोंसानाव गाबोनो थांनो नागिरदोंमोन गाबोनो थांजागोन ना थांजाया मानो फैजायाखाय आं नोंखौनो नेबाय थादों फैगोन होननानै नंगौ नामा आगै नङाबा गाबोन फुङावनो फै नोङो आब' दे जागोन दे आङो 9टासोआव थांगोन जागोन ना दे जागोन दे आब' ओमफ्राय आब' फैनाय भाराया दंना गैया थांनायखौथ' नोङो सिन्था खालायनाङा दा फैनायाव जेन थेन फैदो आरो दङ दे जेन थेन 80 थाखा दङ माने जोंहा आइया दिनै थास' आथिं फाननो लांदोंना 100 मोनदोंमोन दिनै माने मैयाबो लांदोंमोन मैया माने लांबाय थादों दे ओमफ्राय बिदिनो खरसा खालायनायाव जोबजोब्बाय आरो फैसाया दे दाबो जेबो नङा दे थेवब्लाबोथ' फैनाय भाराखिनिया दङ ना जेन थेनैबाबो दे होमबा बिबारि दा लाखिथ'नोसै दे हरबो जाबाय नालाय आङो मालायनि न'आवसो फैदों
दे अब्लालाय मोनाबो गाबोन खिन्थु फैथार दे थांथारगोनहाय नै बि जानोबो थांथारगोन दे फैमार दे होमबालाय लाखिबाय दे हालाय मोनालाय माथो खौरां हौवाफोरालाय बोरै मोजां ना गाज्रि जाखो मोजाङानो दे लाफाथियाबो मोजां होननानैनो खिथाफ्लाबाय आरो गाज्रिबाबो मोजांबाबो बिबारि ओमफ्राय एक्सट्रा रुम दङना गैयालै दङ आबो दंनायालाय नोङो मा जोंफोरजों ज' उन्दुफाया नामा ओहो उन्दुआ आङो मानो होनबा आङो सानै साथाम सुखुथारा आं न'आवबो हारसिंसो उन्दुयो दे थानो हागोन होमबालाय माथो दाबो ओंखाम जानो जाला नामायो आंहा अमा बेदर आरो बिलाहि नाजों संनायखौ जानो लुबैसोबाय दहाय अमा बेदरखौ जादों जानाया थेवब्लाबो आरो जानो लुबैलायबाय हरनि 8थायानो जाबाय माथो मा ओंखाम जानो जायाखै नामा थुदे नङाबा ओंखाम जानोसै आंखौ माबा बोरैबा उखैनाय मोनथारदोंहाय रखर ओंखाम उखैबाय नोङो लाफाथियाबो र' होमबालाय खुरैनोसै आङो थां खुरै थां मा खारै खुरै दा गरम बोथोर ना बेदरफोराबो अबावबा सेवबाय बायगोनसो जागोन दे आब' र' खुरैनि बुंलायनांगौ आरो ओंखाम खुरनो गावसोरानो मोनथिनांगौ आं दिनै मार खुसिखा आयै एसेबां गोबाव समनि उनाव आङो बिबारिमोनखौ नुगोन जोंफोर गामिखौ नुगोन जोंफोर गामिनि मानसिफोरखौ नुगोन थांनो मोनिया खिजानि 8 माससोआनो जाबाय खोना न' आयै आङो गामियाव थाङिया जाबाय जांलै 8 मासफोर जाबाय खोना जाबाय बाजै औलै सनाथिया गैनु जाबायथ' र' 8 मास ओमफ्राय आइ सनाथि नोंलाय लाइमोन बाजैखौ बेसिमहालागै दोनहैगोन आङो मावजि सगालागै दोनहैनो सानदोंमोन आइ दे आगै बेयालासि दोनहैबाबो जागोन दे आंखौ ओमफ्राय लाइमोन बाजै नों गैयाबा माथो दसेसो मोनथारगोनलै नोङो माला फैगोन नोङो बारा दिन थानाङा दे थाब फै आं मिन्थिखागौआनो नोंसोरदि आं गैयाबा दसेसो मोनगोन होननानै हा मोनगोनथ' र' आइ थाब फै दे नोङो बारा दिन थानाङा हाइस थाबाबो सानथाम नङाबा सानब्रै था फैलालै आङो फैला बोरै बुंथारो नायनाय बाजैया हेद जाम्बि गथ' ओरैनोसो बुंदों आङो गावनि न'खौ गारनानै मानोथ' मालायनि न'आव थाबाय थानो आंलाय मालायनि नङा देनाय जोंहानिनो थेवब्लाबोथ' आं दा हाबा जाबायना हाबा जाबानो मालाय जालाङो दे न'आबो बेनिखायनो हाबा जानो बासै आङो बिदि होननानै ओमफ्राय हाबा जायालासिनो थानोसै आरो जानांगौहाय आइ हाबा जानांगौ नङाबा उनाव सोर जानो औलै मादै बेखौनोथ' गिरो दे थुदे गोबाव जाबाय आंहा 9थायावनो थांगोन होननाया ओजोंबा दिनै 9:30 जालायलांबाय दा नै 10थायानो जासिगोन ओमफ्राय आइ बिस्कुटा लादोंना लायाखै लादों दे आयै 10 थाखानिसो लादों 20 थाखानि लानो नायदोंमोन फैसायानो थोनाय नङाना बेनिखायनो लादे आङो 20 थाखानि लाबालाय मोजां जागौमोन है आयै दा गैयाना उफाय गैया बेफोरखौ जेबो सानालै बिसोरो साननायालाय साना र' थेवब्लाबो 10 थाखानिल' बिस्कुट जेसेबां गोबाव समनि उनाव थांनो नागिरदों बे 10 थाखानिल' बिस्कुट है आंनियाबो दा फैसायानो गैलाना नङाबा हरनो हागौमोन है दे नांथ'ला दे जेबो नङा थुदे थांसै सनाथि आगै मोजाङै थां दे आइमोन जागोन दे आइ